sayang. गाज्रिखौनो सानो हाया नेगेटिभ थट लाबोयो गाज्रि साननानै एरायना थांगौसो होनबाबो हाया आं फैजानायखौ आं नांजालेलै सोरबोयो जों दाथारनोसै सिथारना खेबसे जोबब्लासो मोजांसै आङो राकेश ब्रह्म आरो थविkhw ब्रह्म आरो बिनि हिन्जाव बिनि बिमा दाख्लैनिफ्राय बेफोरबायदि सोर बिसोरो मानि थाखाय दावराव जाबाय थादो नोंथांमोना गासिबो मोनथिखाबाय जानांगौ आं बांद्राय बाथ्रा बुंनांगौ खोथा गैला राकेश ब्रह्मखौ बोरै थैखो ना बिनि बिमाया माबा मोनसे प्लेनिं दोङो ना बिनि हिन्जावा माबा मोनसे प्लेनिं दोङो ओंखाम माने मुलि बिस होनानै बुथारलायदोंमोननो बेफोरबायदि गोबां जाथाय जाबाय थादोंमोन दै कमेन्टनि गेजेरजोंबो बुंबाय थादोंमोन हिन्जावा दायनिगिरि बिनि बिमाया दायनिगिरि पार्बतीया बा बिनि फिसाय राकेशआ दायनिगिरि सोरबा हिन्जावखौ लानानै हटेलाव बेफोरबायदिनो रिल्स बानायनाय बा सोमोन्दो थानाय गोबां बाथ्राखौ लानानै ससियेल मिडियायाव बिखुमजो बिहामजो माने दावहा दान्थे बिदिन्थे जालायबाय थादोंमोन नंगौ जों नुनो मोन्दोंमोन लोगोफोर दै दा मोनसे कल रेकर्डिं फैदों मैयानो फैदों आंनो हरनायनिफ्राय नोंथांमोननि सेराव आङो शेयार खालामनो होननानै सानबाय दा नोंथांमोनाथ' गोरोन्थिखौ बुजिखाबाय जानांगौ आरो जायफोरा गोरोन्थिखौ बुजियाखै नैबे भिडिअखौ नायबा बुजि मोनगोन सोर खालाममारखो राकेश ब्रह्मखौ सोर बुथारमारखो मा प्लेनिं दोङोमोन आरो बुंनो थांनाय बायदिब्ला राकेश ब्रह्मनि वाइफ राकेश ब्रह्मनि हिन्जावा बै बिमाखौ बुंदों मा राकेश ब्रह्मनि बिमाया माथो सासे अजासोमोन होनना बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों दै दा नंगौना नङा बिसोरनि लाइफनि लोगोसे खोथा बिबो बुङो मोनसे बिमाया बिबो बुङो मोनसे दै दा नोंथांमोनानो सायख'नानै बुंदो सोरनि गोरोन्थि मा सोरबा सोरबाथ' हिन्जावखौ मोजां मोनदों मानो होनबा हिन्जावनि गोरोन्थि गैया होनना बुंदों सोरबा हौवाखौ दायनिगिरि होदों सोरबा बिमाखौ दायनिगिरि होदों दा आंहा जेरावबो जाय मिथिबो लोगो जाना बाथ्रा बुङा जास्ट नोंथांमोननि सेराव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना लाबा बुजि मोनगोन दे नायग्रोना लाबानो जाबाय जों कल रेकर्डखौ एसे खोनासंग्रोनि बेयाव माबायदि बाथ्रा दोङो माबायदि दान्थे बिदिन्थे बाथ्रा दोङो जाथाया बोरै जामारनाय जों नायग्रोना लानोसै राकेश ब्रह्मआ थैनानै थांबाय बिथांनि आत्मायाबो दाबो खान्थि मोनाखै खोमा जाथाया सोरबायदिया राकेश ब्रह्मखौ बुथारमारनाय बा थैमारनाय बेफोरबायदि आरोना जों नायग्रोना लानोसै दे बिदिब्ला गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों अननानै फोरमायहरलायदो थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर रङिया तेजपुर गासिखौबो बरायहरबाय भिडिअखौ शेयार खालाम आरो गोदानबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम भिडिअखौ जों दान्दिसे नायग्रोना लानोसै दे अब्ला लोगोफोर दे नायग्रोना लाबानो जाबाय दे लोगोफोर क्वालिटिया गावदों नामा भिडिअनि नोंथांमोना कमेन्ट खालामना हरनाय लोगोफोर दे गाज्रिखौनो सानो हाया नेगेटिभ थट लाबोयो गाज्रि साननानै एरायना थांगौसो होनबाबो हाया आं फैजानायखौ आं नांजालेलै सोरबोयो जों दाथारनोसै सिथारना खेबसे जोबब्लासो मोजांसै आङो सानो एटलिस्ट सान्थियाव थानो हायो आंनि लुबैनायखौनो रावबो मोनथिया आंनि गोसोखौथ' रावबो मोनथिया आंखौनो रावबो बुजिया आलायनि बुनाय सोनाय जेबो नांजालाय आङो माने रावबो बुजिखानो नांगौबा आंनि फिलिंसखौनो बुजिया रावबो गावनिखौल' बुजियो गावनि बाथ्राखौल' बुजियो गासिबो फायदा नागिरजोबो मालाया मा दङ मालायनि गोसोआव मा लुबैनाय दं रावबो बुजिया बिनि फिलिंसआ मा दं बेखौ रावबो बुजिया नोंथ' बुजिखाया नोंथ' अननानै आंखौ लाजि फोनांनो बखिनो गावनि फायदायाव गावखौ सुफुंनो नै बेल' नों आंखौ अना मालाबाबो अनफिनाखै आंखौ अनग्रायानो गैया आंखौ अनलानो रावबो गासिबो माने बाथ्राखौ
बाहायजोबो आङो बोरै बाहायो बाहायजानो होनो मिथिलाबो आं रावखौबो एरनोनो हाया मानसिखौथ' बोरै खालामनो नाङा बोरै बाहायनो नाङा मानसिखौदि बयबो गाव गावनि नांगौखौल' बोरै माबा खालामो बोरै मालाय मानसि दस्रा मानसिना बोरै मा लुबैदों बेखौ बुजिया बेनि फिलिंसा मा दं बेखौ बुजियानो रावबो सानबेसे खालामबाय नोंखौ सानबेसे सुखुयो नोंखौ नोंनि मा सानबेसे दोननाय आंखौ दिनोसै सानबेसे दोननाय सिलारिजों रायज्लायदों खबरालाय सिलारि मा थिनदों